Hello everyone, welcome back to my channel. लोगोफोर आङो दिनै आसा खालामो आरो नोंथांमोना बयबो आंनि भिडिअखौ जोबोरसिम नायलांगोन होननानै टुडे बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। लोगोफोर नै जोंहा किचेनाव कालार होबाय आरो ओमफ्राय नै जोंना सैमा फिसाया जि मोजां ब्लेक कालार गोजा गासिबो लोगोफोर। ओमफ्राय नै बेयावबो होदों आरो रुम मोनसेयावबो होआखैमोन कालारखौ। दा जोंना ओंखाम गोरलै जासिगोन नालाय ओंखायनो होखाबाय आरो। नै लोगोफोर जोंहा डिमासानि ड्रागन समायनाथार मोजां बिबार होनाय जा साइसखौ फसायबाय आं इखौ। ओमफ्राय नै मा ओंख्रि नायनो लोगोफोर मा ओंख्रिया जोंना अमाजों सबाय बिमा आरो लोगोफोर जा गोथाव मोनखायो आङो अमाजों सबाय बिमाखौ। ओमफ्राय नैबेवहाय माबा दं आरो ओंखाम दङ दालि। ओमफ्राय आं दालिखौ जानो बायो मैथा थाबासो गोथाव मोनो आरो। ओमफ्राय नै लोगोफोर जोंहा संनाय खावनाय सेस खामसालियावसो गोजा आरो दिनै लोगोफोर मोनसे बेलासिनि एसे स्रां मोनोना बेलासिबो संबाय खामसालियावनो संबाय आरो। गुड मर्निं लोगोफोर नै आंहा माबायदि दाखोर सिबंदों दिनै लोगोफोर। फाइनालि लोगोफोर कालार फुननाया नै कमप्लिट जाबाय आरो दिनै। ओमफ्राय माबायदि नुदों कमेन्टआव खिन्थाहर। समायबाय नै गाबोननि खरस ने गाबोन जोंना फुजा फुजानि खरस। लोगोफोर नै अखा नायबानो जोंहा फुजा नालाय गोदानखौ हाबा नालाय ओंखायनो जोङो दिनै ओंखाम संग्राखौ साफा खालामखाबाय आरो लोगोफोर। माल माथाफोरखौ थिखोफिनजोब्बाय आरो जोङो ओंखाम संग्रायाव सुनानै। लाबोदो मेथाइया। मैगंफ्रा लोगोफोर बान्दा कफि ओमफ्राय नैबे दुन्दिया लाबोबाय आरो ओमफ्राय नैबे आलु गोरलै लाफा ओंख्रि जागोन गाबोन जोंना। लोगोफोर आङो दिनै बयलार बेदर एवदों आरो ओमफ्राय बे बेदर जाखासिगोन बायदि मोन्दों आङो लोगोफोर। एसेल' नालाय बयलारा एसेल'बाथाय बांसिन गोथाव जाखायोना। नै बिराद गोबाव एवखांखाबाय आङो ओमफ्राय दा दै होनोसै आरो एसे लोगोफोर। सान्थि मोनसे आरो एसे नै सालाखाबाय आं मैथा जानोसो फैदो मैथा बाथोन जानो। मोनसे खोथा लोगोफोर नोंथांमोना जुदि सानसेनि थाखाय DSLR भारा नांगौ जायोब्ला कमेन्टआव हरबानो जाबाय। खमावनो मोनगोन लोगोफोर 1500सोआवनो मोनगोन आरो। आंखौ दासो खेबनाया माबायदि नुदों दे आरो देखायबावलाय देखायबावदो दे। नै दासो खेबदोंमोन लोगोफोर माबायदि नुदों हो